जोंनि ग्रुपनि लिडारा नैबेनो थबसे हमदों मानसिया बिराद खामानि सोलिखायो नै 20 केजि बे मोनसेयाव बे मोनसेयाव नैबेनो गस्ला गाननायानो लिडारसिन जोंना बसआ नैबेनो ओरैजाय आरो बेजों थाङै सिरि दे एसे थाबैनो 30 मोननैल'सै दा गारि मोनहैगोन दे जोंना नै शाहरुख खान आस्ते जादों खामानिया फुंनिफ्रायनो एकदम नै दा 7था जालायबाय एसेयावनो जोबथ'बाय दोनथ'दो नै ना फेक्टरि बर'बा नै लाथ्रा दंजोबलायो बिदि बर'आवनो हाबनांगौ हाबनानै लडिं खालामबावनांगौसो नै ओइ थोबा गाब्र'दोंसो नै गाहायाव बर' गोजा रास्ताय नाय गैला केनेखा नै बेदर आइसि बरफ बेयो बरफ न' सिङाव बरफ थायो मा मुलि नामा बेसेबां गुसु जायो गाहायावनो बरफ लोमजोबबाय हनै फैजायासै हनै फैजाया आइबो ना फारे नै बरफआ नै सेसलै थाबायनो हायाखै नै लामायानो गैया लामायानो लंकाटां मार जाखो आरोबा उन खालामाखै बारा उन खालामनोबा गुसुसिन जागौमोनदां जायगायानो गैया नै लामायानो फैया माथोलाय बेदर गोरान ना गोरान नोरसिं खर' एकदमबारे तले रास्ताय নাই कोनथु ইয়াতে खस्थ' हबो नै सालथाया खुनुरुखुम फैबाय जोंना नै जोंना सालथे लिडारा लागायबाय नै जोंना सालथेया होबाय आंबो होनसै नै लाबावसै आंबो लानांगौ लाथुनांगौ नाया नै दावलागासिनो बरफआवनो तो बोलो बच्चों अब सब मिला के एक साथ बोलो बच्चों